কনকেশ্বৰ নাৰ্জাৰী যাক আমি পপুলাৰলি খোংখৰা নাৰ্জাৰী বুলি আমি জানিছিলোঁ। তেওঁ বড়োসকলৰ মাজত এজন পায়নিয়াৰ, যিসকলে জাতি গঠনৰ প্ৰক্ৰিয়াটো আৰম্ভ কৰিছিল। সদৌ বড়ো ছাত্ৰ সন্থা গঠনৰ আঁৰত যিসকলে প্ৰথম চিন্তাটো কৰিছিল তাৰ মাজত কনকেশ্বৰ নাৰ্জাৰী এজন। তেওঁ সেইকাৰণে কেন্দ্ৰীয় সমিতি যেতিয়া গঠন হৈছিল 1967-68 এই দুটা বছৰৰ মাজত, তেতিয়া তেওঁ প্ৰথম সাধাৰণ সম্পাদক হৈছিল। আৰু অকল ইয়ে নহয়, তেওঁ এজন স্কলাৰো আছিল। বড়ো ইতিহাস, বড়ো বুৰঞ্জী, বড়ো সাহিত্য আৰু বড়ো ৰাজনীতি সকলো ক্ষেত্ৰত তেওঁ দখল আছিল। আৰু সেইকাৰণে তেওঁ বড়োসকলে এটা ডাঙৰ বড়ো গোষ্ঠী বা বড়ো গ্ৰুপৰ এজন জাতি আছিল, এটা জাতি আছিল, সেইটো ৰাজ্যক তেওঁক কৈ গৈছিল। আৰু এই বড়োইজিম বা বড়ো নেশ্যনেলিজিম এই ফাউণ্ডেশ্যনৰ আঁৰত কনকেশ্বৰ নাৰ্জাৰীৰ যথেষ্ট অৱদান আছে। আজি তেওঁৰ জন্ম জয়ন্তী। তেওঁ 1943 চনত জন্মগ্ৰহণ কৰিছিল। আৰু আজিৰ দিনত তেওঁক স্মৰণ কৰি পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি যে কাৰ্যসূচীৰ আয়োজন কৰিছে, সেইটো অতি প্ৰয়োজন। আৰু মই ধন্যবাদ দিছোঁ বৰ্তমানৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃবৃন্দসকলক, যে তেওঁলোকে আজি কনকেশ্বৰ নাৰ্জাৰী বা বাণেশ্বৰ বসুমতাৰী দুয়োজন যিটো অগ্ৰণী ব্যক্তি, সদৌ বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ প্ৰথম সভাপতি আৰু সাধাৰণ সম্পাদক, তেওঁলোকৰ স্মৰণত যে এই ধৰণৰ কাৰ্যসূচী আয়োজন কৰে। তো আজিৰ দিনত মই তেখেতলৈ গভীৰ শ্ৰদ্ধাঞ্জলি জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু মই তেখেতক খুব ওচৰৰ পৰা পাইছিলোঁ এটা সময়ত, আৰু তেখেতৰ লগত কাম কৰাৰ সৌভাগ্যও মোৰ হৈছিল। তো সেইকাৰণে মই বহুত কথা জানো। তো আজিৰ দিনটো মোৰ বাবে বিশেষ এটা দিন, অতি স্মৰণীয় দিন। মই শ্ৰদ্ধাঞ্জলি আকৌ জ্ঞাপন কৰিছোঁ সেই ডাঙৰ আত্মালৈ। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय, ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेशन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटी, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिशन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो, जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुवारि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै
बुक स्टल्स, टी स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय, दख'ना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 86389111317896968903 जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।